साला सुवारफोर जेबो खामानि उदांस्रि सालाफोर बिनिनो फैदों जेबो खामानि उदांस्रि जागारनाय जेबो खामानि उदांस्रि साला जेबो खामानि उदांस्रि बिनिनो फैदों 어마존 보자고 강나랑주보이 마! खावनानै लांबाय साला सोर हिन्जावनि दख'ना सिङाव हाबना दंमोन फैसाखौथ' लांबायानो जौनि माखासे बथलखौबो खावना गालांबाय थै सिथा सोरनि मालाव आखाइ होनाय बायदि मोनदों बे सिखावफोरखौ खेबसेल' हमना मोनदों आङो थाफ्लियाव ओरैबायदि बुगोन बिसोरनि थाफ्लाखौ आङो बुयै बुयै ना बाथोनाव सोलायहोगोन आङो Oh my God! बै रांगाव सिखावफोर खालाम थाबैनो सिखावखौ हमनायनि बेबस्था खालामनो हो जागोन माहाजोन बाबु सार सार दाचाला सुरर फुटा बिदे गलानिफ्राय गफायनायनि फिसा स्टप बे आखिखैजाय ना मासि मुथा हा इखैजायनिया मिहि मिहि जादों ना ना मा मोद्ला दालालि ओं माहाजोना थाफ्लि फानैखौ गोख्रै लाबोनो होदों मा औ माहाजोना थाफ्लि फानैखौ बुयै बुयै ना बाथोन खालामगोन होनलायदों थाफ्लि सोरनि थाफ्लि मा फाग्ला फाग्ला बखिदों नोंलाय है नोंबो बुजिथारा बै सिखाव सानैखौ थाबैनो हमना लाबोनो खिन्थादों आच्छा बेखौसो बुंदों बेखौनो इसिबां सिगियो नामा नो टेनसन दे बे फाग्ला माहाजोननि खोथा बुंबाथाय बिखाफ्रा गुलदुब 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 मोनखांलायलांलै आंहा आया साराबो माथो गिखलाथार दाचाला 5000नि मटर टायार मोदोमाना हनै माहाजोन बोराय फैदों खान्थालाव बेगर गैया ओइ साला जासिगोन दे माहाजोन बाबु थाफ्लि फानैखौ नङा अफिसारा सिखाव सानैखौ थाबैनो हमसिगोन होननानै बुंदों आइजोनिया बोरो जिनिया जिनि